आङो फार्स्ट टाइमाव माने बिजेपिआव जयनिं जादोंमोन। बेनिफ्राय माखासे जोंनि गामिनि खय एकजन मानसिफोरनि बुंनायाव आं थांदोंमोन। दा बिसोर माने जोंखौ खबरखौनो जेबो लाया। गावसोर बहाबा प्रग्राम जायोबा थांखुमायो जाहैबाय। जों जेबो खबर मोनैनि दारै दा जों सार जुबिराज माबा बसुमतारी ना नार्जारी बेखौ मोजां मोननानै जों बाहाय जगदान जाफैनाय जाबाय आरो जोंनि गामिनिफ्राय। जोंखौ माने थारमाने जेन'बा इलेक्सननि उनाव माने नोंसोरखौ नायगोन माबा सेंसन बायदिसिना बिदिनो ज' मावनो हागोन। बेनि दारै जोंबो गोसो गुदुं जानानै थांदोंमोन। दा लामा ससेयाव माने खय एकजन जोंखौ लांग्रा मानसिफ्रा माने जोंखौ खेल लाला। बेनि थाखाय जोङो सार जुबिराज नार्जारीखौ मोजां मोननानै बाव जगदान जाफैफिननाय जाबाय। माने आं बेखौ बारा फोथाया माने बे गावनि खोथासो आरो बेखौ सुइजारलेण्डखौबो नों बानायनो हाखाया बे माबानो बे प्रमद बर'नि खोथासो माने बे हाया आरो माने पाब्लिकखौ बुंनाय